लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दायो आङो सानजौफुनि ओंख्रि संनो नागिरदों आरो सबायजों नाजों सिम्पोलनो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानलायबाय सुइटार गानलायलायनानै सानजौफुआव सान्दुंबो दुङाखै नालाय गोजांदों बेखौनो सुइटार गानलायलायनानै संसै ना मा होनो थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ नैया नाया माबा सल नाबो दंलायलाङो ओमफ्रायो बुकुवा ना मा होनोथाय सबायजों संनोसै बेखौनो नायानो लगाय लथायसो नाखौ एवफ्रामग्रोना लानोसै एसे एबार ना दाउ भाजा एवनोसैलाय दाउजों आलुजों अदाबाव ओंख्रि संना जानायनि गोथावानो आलदाखा ओंखायनो अदाबावसो बांसिन संनाय जायो आङो